हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि बे डिबि क्रिएशन यूट्यूब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफुनाय एक्टर हिरक राभानि सोमोन्दै फोरमायगोन। नाथाय बिथाङा बर' हारिनि सुबुं नङा, बिथाङा सासे राभा हारिनि सुबुं। अब्लाबो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होलांदों। फैदो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोनहा स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। बिथांनि मुङानो जादों हिरक राभा। बिथाङा सासे फिल्म एक्टर आरो बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो बिथांनि हमटाउना जादों उदालगुरि आरो बिथांनि बार्थडेया जादों 13 डिसेम्बराव। बिथाङा दासिम मोननै बर' सावथुनफोराव फाव खालामबाय। बे सावथुनफोरा जाबाय फारियै बिथांनि फार्स्ट सावथुननि मुङानो जादों लोगोरि आरो बे सावथुना 2018 मायथाइयाव रिलिज जायो आर रनावनि डिरेक्शन होनायाव आरो बे सावथुननि हिर'इना जादों गेमस्रि दैमारी। बेनि उनाव गान्जा फाग्ला बे सावथुना 2019 मायथाइयाव रिलिज जायो पंकज लाहारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे सावथुननि हिर'इना जादों हेलिना दैमारी। बिथांनि मिउजिक भिडिअसफोरा जादों फारियै बिथांनि फार्स्ट मिउजिक भिडिअआनो जादों बायदिसिना आरो बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइयाव रिलिज जायो धीराज प्रोडक्शननि आन्डाराव। बेनि उनाव गोसोआ आंनि बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि आन्डाराव। बे मिउजिक भिडिअनि हिर'इना जादों लिपिका ब्रह्म। बेनि उनाव सिमांनि राजा बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'इना जादों दैमु बर'। बेनि उनाव बाय बाय बे बाय बाय मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइयाव रिलिज जायो नितु प्रडाक्शननि आन्डाराव आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'इना जादों नितु बसुमतारी। बेनि उनाव बावगोमायो आं बे मिउजिक भिडिअआबो 2020 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननि आन्डाराव आरो बेनि हिर'इना जादों एलिजा। बेनि उनाव बिथांनि दासिमनि जोबथि मिउजिक भिडिअआनो जादों रिफि रिफि। बे मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइयाव रिलिज जायो जिडि प्रडाक्शननि आन्डाराव आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'इना जादों गेमस्रि दैमारी। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटफोरा नोंथांनिसिम सौहैयो। बेबायदिनो आङो बे चेनेलाव गोदान गोदान हिर' हिर'इनफोरनि बेबायदिनो सावथुनफोरनि फारिलाइ खालामनानै लाबोबाय थागोन। गोजोन्थों।